HSLC Compartmental Phithai Assam State School Education Boda फोसावदोंदि Assam HSLC Compartmental आनजाद 2022 नि फिथाइखौ दिनै 23 जुन फुंनि 10 रिंगायाव फोसावनाय जागोन। बरपेटा रोड FRU फर्स्ट रेफरेल इउनिटआव गोदान बीमा जानायनि खान्थि 1 जुलाइनिफ्राय बरपेटा रोड FRU देहा फाहामसालियाव ब्रैथि एबा बिनिख्रुइ बांसिन गथ' जोनोम होग्रा गोर्बो गोनां हिन्जावफोरा सरकारि देहा फाहामथाय सुबिदाफोरखौ फ्रियै एबा बिनामूल्य मोननो आरजाथाव जानाय नङा। मिडल इस्टसिम थोंजों बिरनाय एबा डाइरेक्ट फ्लाइट्स गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंदि 4 आगस्तनिफ्राय एयार इन्डियाया गुवाहाटीनिफ्राय दुबाई आरो आबु धाबिसिम थोंजों बिरनाय जागायगोन, जायनि जाहोनाव गुबुन हादोरजों फोनांजाबनाया बांसिन जागोन। जापाननि गाहाय मन्त्री सानाय ताकाइचिया 2026 मायथाइनि 1 निफ्राय 3 जुलाइसिम बोसोरारि भारत-जापान जथुमानि थाखाय भारताव दावबायगोन। बे जथुमाया गोदान दिल्ली एबा मुम्बाइनि अनगायै गुवाहाटी, आसामाव खुंगोन। सानजा सा भारताव बेबादि गेदेर जथुमा खुंनाया बेनो गिबि। जागिरतआव बानायगासिनो थानाय टाटा कम्पानिनि गोदान सेमिकन्डाक्टर प्लान्टजों गोरोबनानै बे जथुमायाव सेमिकन्डाक्टरनि सायाव गोबां सावरायगोन। जापाननि फालांगिगिरिफोर गाहाय मन्थ्रिजों लोगोसे जापाननि 50निबो बांसिन गेदेर फालांगिगिरिफोर जेरै इटोचु, टयोटा सुजुकी दावबायगोन। बिथांखियारि जौगानाय भारतनि एक्ट इस्ट पलिसिनि सायाव सावरायगोन। सानजा सा भारतखौ खोला सानजा एसियाजों फोनांजाबनो थाखाय जापाना लामा हान्थिनाय आरो आबहावायाव रां बाहायनो सानदों। IMDनि रेड एलार्ट भारतनि बोथोर बिफाना आसाम आरो मेघालयआव गोबां अखा हानायनि सांग्रांथि बा रेड एलार्ट होदों। फैगौ 28 जुनसिम गोबां अखा हानायनि जाहोनाव सुबुंफोरखौ सांग्रां जानो खावलायदों।